Naik laka. Oh, itu garden. Yang kau laku. Naik laka. Januari Marsनि गेजेरनिफ्राय मोनसे बेले-बेजे जों खोनानो मोनदों। बैसोआथ' नुनायाव 7 बोसोरसिमल' जादों। रियेल घटनाखौ मोननायजों लोगोसेसो दिनै जों मिथिनो मोनबाय 7सिम गथ'खौ बेबादिनो सिगांबो खालामबोदों होननानै। गसाइगावनि खासियावरि रामदेवआव मुगैथावना जाथाय गावनि 3 उन्दै फरायसाफोरखौ जिनाहारि खालामदों डिवाइन मार्सि इंलिश स्कुलनि गारायुं डेभिड ब्राइट बसुमतारिया। गसाइगावनि रामदेवआव मुगैथावना जाथाय गोबाव साननिफ्राय गावनि उन्दै फरायसाफोरखौ जिनाहारि खालामबोदों डिवाइन ग्रेस इंलिश स्कुलनि गारायुं डेभिड ब्राइट बसुमतारिया। गोबाव समनिफ्रायनो जाथायनि सायाव गुमुर मोनदोंमोनब्लाबो रोखा फोरमान गैयिनि थाखाय जेबो राहा लानो हायाखैमोन ओनसोलनि सुबुंफ्रा। नाथाय जाथायखौ दिनै जायगायावनो हमनो मोननानै जायगानि सुबुंफ्रा लोब ओंखारबोयो आरो गारायुं डेभिड ब्राइट बसुमतारिखौ हमनो हायो। जाथायजों लोब्बा लाखिनानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोनब्लाबो साबकाटा आउटपस्टनि आइसि शिबा प्रसाद कलिता बिथाङा जायगायाव नुजाफैनानै दायनिगिरिखौ खायो आरो नायबिजिरनो थाखाय गसाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव लानानै थाङो। आरो गामियारि रायजो राजाफोर जोंनि बे रामदेव एरिया स्कुलनि नामा जाहैबाय डिवाइन मार्सि इंलिश स्कुल। दिनै जोङो गोबां समनि सिगां जोङो बे स्कुलखौ रामदेव एरिया हिसाबै गथ' गथायखौ फोरोंलांनो थाखाय जोंनो रायलायलायनायनि गेजेरजों बे स्कुलखौ जों गायसनहोनाय जादोंमोन। नाथाय फैयै दिनै नैबे 2022 सन दिनै खय थारिख 11 थारिख बिनि गेजेराव दाखालि जानुवारि मासनि गेजेरनिफ्राय मोनसे बेले-बेजे जों खोनानो मोनदों आरो बे खोनानाय हिसाबै जों थुजान्थ लायै दिनै जोङो स्रायै जोङो मिथिनो मोनबाय जे नैबे डिवाइन मार्सि इंलिश स्कुलनि जायआ प्रिन्सिपाल बाबुआ सासे उन्दैसा गथ'जों जे मोनसे रेप केस हिसाबै दिनै जोङो धरा मोननायखाय जों दिनैसो स्रा मिथिनो मोनबाय आरो बेजों मिथिनायजों लोगोसेयैनो दिनै जों रायजो राजाफोर आरो लोगोसे आन्सलिक प्लास इउनिट गासैखौ लानानै थुजान्थ खालामनायनि गेजेरजों लोगोसे जों मोननायलाय बिनि गेजेरावनो जों दिनै प्रसासनखौ हांख्रायहरनानै दिनै नैबे बिथांनि बे रेप केसखौ सरकार तरफनिफ्राय मा डिसिसन लाया बेखौ जों दिनै बे प्रिन्सिपाल बाबुखौ जों पुलिसनि आखायाव गथायहरनाय जाबाय। बैसोआथ' नुनायाव 7 बोसोरसिमल' जादों। बिनि गेजेरावनो साबेसे गथ'खौ रेप खालामनाय प्रिन्सिपालालाय? 4सिमनिखौथ' सिगांनिफ्राय जों उल्लेख मोनाखैमोनब्लाबो दिनैसिमावसो जों नैबे सासे गथ'नि दारै जोङो दिनैसो खोनानो मोनदों आरो जे सिगांबो बेबादिनो बेबहार खालामबोना दङमोन होननानै जों सिगां मिथिबोआखैमोन, रावबो रायजोफ्राबो खोनाफेराखैमोन। नाथाय दिनै नैबे सासे 7 बोसोरनि गथ'खौ माने रियेल घटनाखौ मोननायजों लोगोसेसो दिनै जों मिथिनो मोनबाय 7सिम गथ'खौ बेबादिनो सिगांबो खालामबोदों होननानै। आसा खालामदों हयथ' नैबे पुलिस प्रसासनफ्रा नैबे सारनि सायाव मा बेबस्था लाया। नोंथांमोननिफ्राय प्रिन्सिपाल बिथांनि सायाव माबायदि खालामजानायखौ माबायदि माबाखौ लुबैयो नोंथांमोनालाय? दाथ' जों सिगां जेरैबायदि आसा खालामनानै गथ' गथायनि जिबनखौ खांलांनांगौ स्कुलनि प्रयजन जानायाव जों सुबिदाखौ होबोदोंमोन। नाथाय दिनै नैबे गिदिर एकदम जघन्य सासे 7 बोसोरनि गथ'खौ बेबादि जिनाहारि खालामनायनि बिसयखौ लानानै जोङो नैबे स्कुलखौ आरो बिथांनि थाखाय जिन्दगि जोङो होबावफिननाय जानाय नङा। बिथांनि सायाव मा साजाया बेनो दा बे उन्दै गथ'नि जिबनाव जेबादियै नायथावै मुगैजाथाव बेबहारखौ खालामनाय हिसाबै बिथांमोनखौ प्रसासनफ्रा मा सासन खालामो बेखौ गोसोबादि खालामनो हासिगोन।